हेलौ हेलौ रिजु बबेसिम मोनफैखो? आं मोनफैबायमोन पार्कआव। नै आं मोनफैबायानो। औ दे नों फैदोल'। औ दे। बेयाव साबसिन मोजांबो जागोन। औ मोजां। रिजु क्लासआ मोजां सोलिगासिनो ना? औ सोलिगासिनो दङ। एग्जाम जासिगोन ना, मोजाङै फरायदो। औ फरायगासिनो दंखा आङो। फनखौ फरायबाय थानाय समाव सुइस अफ खालामना लाथ'नांगौ, नङाब्ला नायफ्लाबाय थायोना। औ आं फरायनाय समाव फनखौ लाखाया, आइनोसो होखायो आङो। आइयासो बांसिन लायो। आं बेनिखायनो फन खालामखाया, नोंसिनि बिमाखौ लायो होननायखायनो। ओंखायनो नों फन हरनाय टाइमखौसो नेबाय थायो आं फन खालामब्ला सोर सेंग्रा हरदों होनजानो गियोलां, बेनिखायनो फन हरा आङो। SMS हरनो हायो फरायखांब्ला, गावनि SMS नेबाय थायो आङो, गावहा हरानो। मोनायावबोसो मबाइलखौनो लाया आं, आइयासो लायो। सानावल'सो लोगोफोरजों खबर लानाय जायो, बेनिखायनो SMS हरा आं। दे अरजाया, आं जेबो साना। मोजांल' फरायबाय था, सम समथ' लोगो हमलायखायोना। माथो फनखौबो हमबावा, माथो खालामखो बेलाय? र' खनसे हरबावनायनां। माथो एबारबो फनखौनो हमबावासै। ओइ माखौ गोमबाय थाखो? ओइ हा? मा सानखो? जेबो नङा, नोंखौ दिनैसो नुनायखाय नायफ्लांबाय थादों आं। थै जाम्बा। ओइ थ' थांसै, लोगोनावसो थांनो होननानै खिथाबोदों आं। दा आइया गोबाव जाबा रागा जोंगोन। आं बेखौनो रेस्टुरेन्टआवसो लेंलांनो नागिरदोंमोन। थुदो होमबालाय। नोंना हनै टट'आ नेगासिनो दं, थांदो, आंना बेसो गारिया। बाय। बाय। आयौ माथो एसेनिसाबो जाब्रा दंफैयो। आयौ फनबो। आं हरफिनथारसैहाय। नै हेलौ। औ हेलौ। माथो मेसेज खालामबाबो माथो रिप्लाइखौनो हरफिना, बहा दं? नै आं न'आवसो दं। आरो माथो फन हरबाबो फनखौ दिखोआ? माबा एसे उसुबिदामोन नालाय, बेनिखायनो हमाखैमोन आं। आंहा बेखौनो अबावबासो बेरायहैदों नामा नंदोंमोन आङो। ओहो थाङाखै, आं न'आवनो दंमोन। फन हमैखायसो माबादोंमोन नालाय, टेनसन जादों आं। ए नोंलाय अबायथो दं? नै दं, आं जिरायनानैसो दं नै। अ ओरैनो हारसिं बार जालाबायदों आङो। दे होमबालाय। औ दे बिदिबालाय। दे। औ दे।
मा वाइथिंल' मा हरबाथाय हालासो आं सोरजों रायलायबाय थायो बेलाय ओइ हेलौ आंनाव मोनफैबाय दे दोनथ'सै नङाबा दा आइया आंखौ फन रायलायनाय नुबा खनल' होननानै रायगोन औ दे होमबा दा टिउसनाव ओंखारलायबा फन खालामफिनलायलायनोसै ना औ दे होमबा उफ आयौ वाइथिंसो मोनबाय दाना मा खालामबावनांगौ आं माबा मोनसे खाथायनांसिगोन फन बुनोसै आं हरफिनबाय नै फनखौथ' हरफिनबाय माबा होननानै खाथायखासिगोन बियो र' मा होनो सोरजोंथ' एफा गोबाव रायलायामोन माबा आइजोंसो रायलायदोंमोन आं बाजारनिफ्राय आइया गाइखेर लाबोनो थिनदोंमोन नालाय नै थगाय मारबायसो औ हेलौ औ ए गावनि क्रिम नागिरबाय थानो थिनदोंमोन आइया आंखौ बाजाराव गावनि नाइट क्रिमखौ मोनाखैमोन नालाय बाजाराव दालाय बहाथो दं बबे बाजाराव नै आं दारिगाव बाजारावनो दं ए आंबो अफिसनिफ्राय दासो ओंखारदों नै लोगोनो लेखा हरफाथावथाव दसे लोगो हमसै नामा हो हेलौ औ नै आं अट' मोनफैबाय गाखोनोसै आङो उनाव लोगो हमसै दे औ दे दोनथ'सै आं दे आं थांसै दे दासो बाजाराव दङ होनबाय नोङो आरो दानो अट' गाखोनोसै होनबाय नोङो मा जारला मानो बिदि नों नंगौ आं थगायाखै उनाव रायलायसै दे हो नै फनखौबो दानबावबाय मानसियाथ' बहा दं आरो बेलाय मानो बिदि बियो थगायमारदोंसो ना माबा जामारदों ना माबा उसुबिदा बुङासैबो आं सन्देह खालामनायाथ' नङाथ' मा जाबावगोन बेजों दे थगायथोंसैलै माथो होनबावनो औ 3टा जाबाय माथो थांनांसिगोन माथो टिउसन टाइम जाबाय माथो उफ थांनांसिगोन आयौ 3टा जाबाय टिउसन टाइम जाबाय ओंखारसै आं Sir? May I come in, sir? सोरमोन हाबबो May I come in, sir? येस कामिं माबा खामानिमोन औ सार खामानियाथ' मोनसे दंमोन बुंदो मा मोनसे खामानि नै सार नैबे फाइलखौ नायलाय र' बै 2 नाम्बार काउन्टाराव फर्म लानानै फै औ सार बै 2 नाम्बार काउन्टारनि सारानो नोंनिसिम थिनहरदों आदसा र' नोंनि फाइलखौ चेक खालामनि दसे जिरायथ' औ दे जागोन सार
सार आंना खामानिया जाबायमोन नामा अ र' आं नायनि न थेंक इउ सार दे बिदिब्ला साला खर' जाग्रा दिसथाबनो हा अ नोंथाङा बिलनि फाइलखौ होफैबायमोन नामा औ सार हैबायमोन अ आच्छा दे जागोन मानसियाथ' बहा दं जाखो बेलाय सिन्थासो खालामबाय आं ना SMS खौनो हरो ना कलखौनो हरो न'आवबोथ' बिमा लायो होननायखाय हरनो हाया आङो जारलासो मोनबाय आं मा खालामबावनो आं होसोलांसैसो आङो टिउसनाव थांनायावनो जाला लामायाव लोगो मोनो खोमा आयै आं टिउसन थांसै दे थांदो औ अबेसिम मोनफैखो औ मोनबाय नै ओइ नोंखौ दिनै जि साइज नुदों सिम्पोलनो औ नंगौ आरो नंगौ जानला मोनला होनखायो दे होमबालाय गाबोन लोगो हमलायसिगोन दे होमबालाय गाबोन कल खालामदो बाय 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 ए हौनै थाबायलांगासिनो ओइ रिजु र' थाथ' आयौ बेथ' अनालुथारसो आयौ नंमारगौसो आयौ माथो होसोमारबोथारबायलै बेलाय आयौ आं कल खालामनायानो भुल जाबायहाय माथो फनबो खालामा नोंनि फनखौ नेबाय थादों आङो माथो नुवाखैलाय बेलाय आंलाय नुदों सानना एसे गिबायसोमोन आयौ बिखायानो खावसे थांबायमोन आंहा नुवाखै मोजां जाबायहाय सनारुआ दिनै थाब थांनायखायसोहाय ए आं उन्दुनानै बावदों हाखु दाखु टिउसन टाइम जानायखाय कल खालामाखै आं SMS थ' खालामनो हायोमोन एसेबां नेबाय थादों आं अफिसाव थाब्लाबो न'आव दं सानना फन खालामासै आं नोंनाव मानो बिदि खालामो नों मेसेजथ' हरजायोना नोङो आंहा टेनसन जायो दे एबारनिफ्राय बिदि खालामथारला आं कल हरनो हायाबाबो SMS हरथारसै आं सरि दे बिदिब्ला थांलायदो समाबो जाबाय रेस्ट लाहैदो दे बिदिब्लालाय बाय दे बाय माबा थगायखाथारदों बे आं बारा बिसास मोनासै फोरमान गैयाबा माथो होनबावनो आं दे उनाव मिथिगोन बे हमनो हाया माथो नोंसोर आंनि थगायनायखौ बिब्दिनो फिदिंबाय थागोन आं नोंसोरखौ सासे लाबावनोसो सानगासिनो आं नावआवनो आथिं होनायखौ फात्ता मोना माथो नोंसोर